Like strawberry, wow. Wow. Moजां mama? Guys, welcome back to my channel. आंनि चेनेलाव गासैखौबो बरायहरबाय गोसो गोरबोजों। स' आङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा आंनि जेनिखि फिसाजोना ओइ इलाय नै बे आंनि फिसाजोना मा नांगौ जा सना जा बेखौ नायग्रा मोनबाय आरोना लागानै होग्रा माने आङो फिसाजोखौ लानानै आङो डिउटि मावोमोन नालाय ओमफ्राय दायो खस्थ' जायोमोन आरो बेनिफ्राय दायो एबारनिफ्राय खस्थ' जानाय नंलिया मामाखौ लाग्रा आंनि फिसाजोखौ लाग्रा आङो मोनबाय आरोना मानसि मोनबाय स' नायदो नोंथांमोना बहानि नै माबानि होनदों ने क'क्राझारनि स' जोबोद लाखि आरोना मा होनो बेबायदि टाइमावहाय आङो माने मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना स' आङो मा होनो बे बाजैखौहाय लाखिनाय हिसाबै आङो लासैनो बिउटिशियानबो फोरोंलांगोन आरोना जुदि मा होनो गावनि गोसो मथे थायो आंनियावहाय बेनिफ्राय उनहालागैबो आङो उनावहाय लासैनो मोजाङै बिउटिशियान कमप्लिट प्रफेसनेल होगोन फोरोंलांगोन आरोना लासैनो थानायनि लोगोसे अननायनि दान होफिननांगौ नङा होमबा स' आंनि फिसाजोखौ नायनाय हिसाबै लोगोसे मान्थलि सेलारि होलांगोन बेनिफ्राय नायनायनि थाखायबो लास्टाव उनावहाय लासैनो आङो फोरोंलांसै आरो थ' लोगोफोर आङो दायो बाजैखौहाय टाउनावहाय माने जायगाखौ बेरायनो लाबोदों आरोना दिन्थिनो गोबां जायगा दङ नालाय बेखायनो स' नैबेयाव आं मावखोन्दा सिगां मावखानाय गोजाम पार्लारावहाय आं बेखौ दिन्थिनो लाबोदों जोंनि बर'फोर मावगासिनो हनै गोबां बिजि जों दैबो मोनलोंबावबायसो नै जों कास्टमार जानानै थांदों आरोना फिसाजोआबो हनै दैखौ मादि लोंदों बिराद मोजां मोनदों आरोना फैनानै माने दिन्थिनो मोननायखाय आरोना बाजैया गोदान नालाय बेखायनो आं बेखौ दिनै दिन्थिनो लाबोदों ओमफ्राय बिजिना कास्टमारफोर गोजा बेखायनो आं भइसखौहाय मुट खालामनाय जादों बेनिफ्राय नै बिथांमोना मा खालामदों सानैजों गावसोरसो मिथिसिगौ मा रायलायगासिनो आरोना हायना मोना जोंनि सेलनमोन बेयो आं मावनाय गोजाम सेलन बेनिफ्राय हनै फिसाजोखौ लेंहरदों फिसाजोबो थांबावा चक्लेट नुबासो थाङो हनै चक्लेट होनबाथाय थाङो उनाव खाथियाव थांना लायबावबायसो बिराद स्मार्टथार बेखौ नायनो मा होनो मानसि मोननायखाय आं गोजोननाय मोन्दों आरोना स' नायदो नोंथांमोना ओरैबायदि बिजि हनै पिंकि मोनाबो आइब्र'स खालामदों माखासे खानाय सिनदों हिर'दाथ' जि बिजि हनै दायो थाबायगासिनो जोङो आं दिन्थिगासिनो आरोना बे बाजैनोहाय जायगाफोरखौ मेंलायलायबाय थाबायबासो जायगा नुयो नालाय ओंखायनो थाबायदों आरोना बे रामरति नोगोर एरियाखौ आङो खोन्थादों आरोना जोंनि बर'फोरनि पार्लार बर'फोरनि बिजनेस मावनायफोरखौ आं दिन्थिदों आरोना बबे खनायाव बबेयाव ओमफ्राय दायो थांगासिनो आङो दा मोनायावहाय गामिनिफ्राय पार्सेल सफैनाय मैगं दङ आंहा थास' बिथराइ ओमफ्राय बेजों अमा बेदर जागोन आङो फै जौ होलिया नै दांजायानो हारसिंसो थाबायनो रागाया ओइ दैजोंलाय मानो थाबायनो नागिरदों नोंलाय दैजों थाबायनाङा र' हौवायाबो फन हरलायबाय नै दे दोनथ'लाय मा थ' गाइस दायो माबायाव मोनफैबाय मा होनो नैबेयो माबा होनो बेखौ मा होनो राघवेन्द्र सार्कोलाव दङ नै इथिंसो मामा नाय इदि फै स' गाइस दायो नैबे आबुजानुखिनि पार्लार आरोना आबुजानुखि होनबाय थायो जे आं भिडिअसआवहाय ओमफ्राय बिनि पार्लार आरो ओमफ्राय आबुजानुखिया गामियाव थांदों आसामावहाय
अब्लाबो आङो बाजैखौ देखायनो होननानै लाना फैबाय आरोना बे खाथि खालानि पार्लारफोरावहाय जोंनि बर'फोरनि पार्लार नालाय जोङो दिनै बेयाव लाबोनो फैबाय आरो नायनो लाबोनानै देखायफैबाय ना मामा आयौ मा जाखो खावलाय मानजोब्बाय हनै बेहा मा जाखो हा नायसोदों ओइ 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 गाखोदो गाखोदो थ'लाय थ' थांसै नै नांजोब्बाय मा ओं फै फै थ' गाइस मोनाबाय जों थाबाय थाबायनै लामायाव दङ ओइ फिसाजो रायलायनाया देखायगासिनो आङो जायगाखौ लामाखौहाय आब'नो माबानो बाजैनो नै लामाया नै नैबे आयो हमथाजाया नै थ' गाइस दायो बेलेग लामाजों लाबोदों आं माने टाउन मेन रडजों लाबोआखै ओरैनो फिसा लामा आरोना साइड साइडजोंहाय जोङो जेनोखि सिगां स्टाफ रुमनिफ्राय फैयोमोन बे लामाजों लाबोदों आरो आङो साइलेन्ट बिराद मोजां साइलेन्टथ' माने आउटसाइड बहुद माबा मा होनो दावराव आरोना अब्लाबो बे लामायावहाय एसे सिरि आरो मोनाबाय अब्लाबो स्रां स्रां नुयो नै लाइटनि गेजेरजोंनो मोजां मामा जा मोजां खानाय गाखोनो दाबाय थानो सब गाइस दायो स्ट्रबेरी नै स्ट्रबेरी लोगो मोनदों लामायावहाय फाननाय 50 आरोना बेयावहा मोनसे बेयावहा पेकेटावहाय बेनिफ्राय जानो मोनसे लाबाय दायो नै बिराद फ्रेश स्वीट है ना भैया जानो लुगैनानै लाबाय बाजैखौ जाहोनायनि नै बिराद मोजां फ्रेशनो थ' नै जोबोद गोथाव बरिया स' लोगोफोर नै आङो दायो आंनि हासबेन्ड मावनाय स्कुलावहाय दिन्थिफैदों आरोना बाजैनो नै हा मामा बहा थांदों नोंलाय लेंहरदों लोगो नांगौ दा औ अबेयाव गेलेयो बेयो बेयाव गेलेयो फिसाजोआ नै इखौ नांला एबारो नांला औ बिराद मोजां मोनो बियो खोब मोजां मोनदों आरो गावहा दा थांलायो दे स्कुलनि बासआ गंबेसे गंसे फानबाय मानोलै आयु आरो बै फारसे दंबावो न थ' लोगोफोर आङो दायो प्रेजेन्ट आंनि मावनाय पार्लारावहाय आङो बेयाव फैबाय नै सिख्लाफोरबो दङ गामिनिफ्राय फैनाय बेनिफ्राय मा होनो आङो दायो बेयाव फैबाय आरोना बेनिफ्राय लोगोसे नै फिसाजोआबो गोदान गस्ला मोनलायबायलै जेरावखि थाङा गस्लायानोसै बेहा
गस्ला इस जोबोद एक्टिं खालामो नङाखै गावनि बुस्थु रावखौबो लानो होआ बिराद कनजुसथार फिसाजोआ आंना नङाखै गोदान गस्ला मोनलायबाय दिनैहाय गिफ्ट मोनदों आरोना बिनि आं अनलाइन मोनसे बुस्थु गेलेदोंमोन बेयावहाय बिहा गिफ्ट मोनबाय आरो जितिनायनि देरहानायनि आइदिनो हा होनदोंनो बेयाव नङा थै ओंखारलायखो आयु आसुगुर गोलाव लाबाय इदि जायो गाइस दायो थांफिननोसै जोङो रुमावहाय फाइनालि बेरायखांजोब्बाय बेरायहोबाय देखायबाय दायो न'आव थांनोसै आरोना फैबाय नै घर जा रहे हम लोग जाओ उधर नहीं आना बाहर नहीं निकलना ठीक है So guys नै स्ट्रबेरीखौ जोङो दायो जानोसै जिराय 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 पार्लाराव जिरायोबा नै लान्थि फिसाजोआ गस्ला खुनानै नैबे गिदिरखौ जागोन आं नोंहा बे फिसाखौ जा नैखौ जादो नोंहा गिदिरखौ जानाय नै स्ट्रबेरी वाव गोथावखा गोथाव बेथ' खुगायाव खेबसेनो गब सुजोबखायो फिसाजोआ मा जाबाय फाननायनि देनजार जाखायो गोथाव हाय होनदो लाजिया नोङो लान्थिदिनो लाजिया जा देनजार गोथाव ना No. Zaraz na. Gede. Saya. Goथाव मोनबाय आं जानो नै गैला फिनिश गैला जानांगौ सम सम मालाबा बिदिबो रोंबाय आं गोथाव जाखांबाय आं गैला जोब्बाय नागिरहैबो रोंसैयो लोगोफोर दायो फाइनालि न'आव मोनफैबाय जोङो बेनिफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संनोसै फिसाजोआबो हनै मेगि फिसाजोनो बनायना होबाय जागासिनो बे हारसिंनो गोथाव मामा गोथाव गोथाव दे जा हारसिंनो जाखायो जाथोंहाय रोंनायनि एसे थाबनो दायो ओंखाम ओंख्रि संनोसै ओंखामाथ' संना गालांखाबाय हौवाया बेनिफ्राय ओंख्रिखौ जोंखौ संना जानो होदों आरो हौवाया दायो जों संनोसै जानोसै उन्दुनोसै ज' लोगोफोर नोंथांमोना नायनायनि गेजेरजों मोजां मोनबायब्ला लाइक खालामनानै होलांदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो अननानै आरो गावनि गोसो खुसि थेंक इउ स' माच फर वाचिं गासैनिसिमबो जाय नायदों नोंथांमोननिसिम गोजोननाय बावहरबाय गोसो गोरबोनिफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामो गासैखौबो गोजोननाय थाबाय